लोगोफोर नोंथांमोन बयखौबो एदिना आर्टि ब्लग चेनेल आरो फिन खनसे बरायहरनाय जाबावबाय दिनै सानडे नालाय गिर्जायाव थांनो नागिरदों ओमफ्राय गिर्जायाव थांनोसै गिर्जायाव थांखांनानै आरो डक्टरनाव थांनांगौ एसे ओमफ्राय आंनि थाखाय थांगोन आरो डक्टरनाव ओमफ्राय डक्टरनाव थांखांनानै आरो नानिनो सुइटार नांगौ सुइटार लायगोन आरो मा बाजार खालामगोन दिनै एसे नोंथांमोनजों शेयार खालामनोसै शेयार खालामनो हायाब्लाबो लोगोफोर आं बाजार खालामखांनायनि उनाव नोंथांमोननो खिन्थागोन मा खालामखो मा लाखो मा बायखो बेखौ दिन्थिनोसै लोगोफोर थ'दो बिदिबा जोङो गिर्जायाव थांबाय थानोसै लोगोफोर नै नानिया बाजाबाय जेबो देलाय जाखाया जोंना नानिया गस्लाल' गानहोनो हाखायो सेन्देलबो गानखाया जुथाबो गानखाया नायलाय मा हानगासिनो थांबाय थानोसै जोङो बिदिबा लोगोफोर सफैबाय नै न'आव जोङो माने फार्मासियाव थांबाय ओमफ्राय आंनि थाखाय मुलि लाबोबाय ल' जानानै दं आङो माने प्रेसारा ल' जानानै दङ ओमफ्राय दा मुलि हरबाय भिटामिन ओमफ्राय टेब्लेटफोरबो हरदों जानो बास्रायो ओमफ्राय दा नानिनि सुइटार गांनै ओमफ्राय आंनि दख'नाखौ मोनबोबाय आं दख'ना बानायनायखौ दा नोंथां एसे नायलांदो बेखौनो आंनि मुलिया नै जि लोंनो बाखायो बेखौ मोनसे हरबाय ओमफ्राय गेसनिबो हरदों नै गेसनिबो ओमफ्राय नै गगाबो दं नालाय गगानिबो हरबाय ओमफ्राय माखासे ल' प्रेसारनिथ' भिटामिन जाहैबाय ओमफ्राय माने आंखौहाय माने टाइफयडबो दं नामा सानदों आरो ओमफ्राय साननैसो बे मुलिखौ जानानै नायनो थिनदों ओमफ्राय ब्लाड टेस्ट खालामगोननो साननैनि उनाव लिंहरफिनदों आरो ओमफ्राय दा नानिनि गांनैसो गस्ला लाना फैदों बेखौ दिन्थिनोसै आं नै गोजां बोथोरनि सुइटार बायनानै होबाय नानिनो नै ओमफ्राय गांसे दंबावो गस्लाजों गस्ला मेल्ला दङ ओमफ्राय नै बिदि आखान्थि गोलाव गस्ला गैया आरो बेना बेखायनो लाबोदों आरो आं सानफोराव गाननो सुइटारबो गाननो हाया नालाय सानाव मानसि फैदों मिथिं ओमफ्राय नायहरदोंमोन आङो बेनि लोगो नैबे ओमफ्राय दानिया लोगोफोर दख'ना नोंथांमोना नायदो माबायदि जाखो नै बे फास्रा नै माबायदि नुदों लोगोफोर बे फास्रा आरो ओमफ्राय आं गाननानै देखायनायगोन र' ओमफ्राय नैबे दख'ना लोगोफोर आं गाननाय नायनोसै र' नोंथांमोना नायदो आंखौ गाननानै माबायदि नुयो Nih putru jiwa. Mami ya. Hai mami. Nih mami. Nih mami nih. Mami gudeng jam. Di lagi ya. Kita mau itu. Ang dख'ना गाननो रोङालै लोगोफोर बारा Gimana nih? Nilai? Mana? Mami
Mami, mami. Mari mami ya. Này लोगोफोर माबायदि नुदों खिन्थाहरदो ब्लाउस गानबा समायगोन ना मामियानो लानानैसो थांबाय ब्लाउसखौनो ब्लाउसखौहाय आङो बानायासै माने ब्लाउस पिसखौ लानानै फैफिनबाय लोगोफोर ओमफ्राय नै आं बिदि होदों आरो माने बेबायदि माबाखौ होयोबा कमन जाबायना ओंखायनो आं बेखौनो होबाय आरो लोगोफोर मोजां नुनानै नै नोंथांमोना माबायदि नुदों खिन्थाहरदो आंनि दख'नाखौ फास्राबो आलायनोसै नै स' लोगोफोर आंनि भिडिअ'आ बेनोमोन दिनैनिया बिदिबा आङो दोनथ'नोसै ना मा बुङो लोगोफोर बाय बायसै